बे 5 बोसोराव माखासे एकर्डा इमप्लिमेन्ट जाबाय, माखासे आद्रा दङ आरो जों टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेशननि खोथा बुंदों। बावैसो बिटिसिआव बिसायख'थि जालांबाय, गोदान सरकार फैबाय, हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा दा बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो रिहन दैमारि बिथाङा डेपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार। गोदान सरकारखौ जों खावलायगोन जे 125 एमेन्डमेन्ट जि पास खालामनांगौनि थाखाय आरो बाकी एकर्ड इमप्लिमेन्टेशन खालामनांगौनि थाखाय, जिहेतु 2020नि एकर्डआव बिथाङाबो सासे उइटनेस सिगनेटरिमोन, माने साखी हिसाबै बिथाङाबो सागान होदोंमोन आरो 2019आव 125 एमेन्डमेन्टखौ राज्य सभायाव प्लेस खालामनाय जादोंमोन। जोङो मिथिगौ जे बिथांमोनाबो बिनि फारसे समर्थन दङ आरो बेखायनो 125 एमेन्डमेन्ट पास खालामनायनि बेलायाव समस्ति बांहोनांगौ, पावारखौ बांहोनांगौ, स्टेटासखौ बांहोनांगौ, एरियाखौ बारायनांगौनि बेलायाव हाग्रामा महिलारिनि गोदान सरकारा एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय जाहाथे समर्थन होगोन, खामानि मावगोन, बे खोथाखौ जोङो हास्थायबाय आरो जोंनिफ्राय खावलायनायखौ जोङो लाखिबाय। बेयाव गोनो गोथो जेबो बुजिनांगौ गैया जे 125 एमेन्डमेन्ट, बे एमेन्डमेन्टआ भारत सरकारनि एक्टियारनि मेटार, बेयाव आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि कुनु एक्टियारनि मेटार नङा। आसाम सरकारा बेयाव समर्थन होगोन, खावलायगोन, बिटिसि सरकारा बेयाव खावलायगोन, समर्थन होगोन, किन्तु बेयाव आसाम आरो बिटिसि लेभेलाव बेखौ सावरायनांगौ आरो बेखौ लानानै जोंनियाव भुल बुजाबुजि जानांगौ। गोबाङानो बुंनो नागिरो गोदान सरकार फैनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा धरना होनो नागिरदों, आन्दलन खालामनो नागिरदों। बे सिद्धान्तआ थांनाय जुलाइ आरो आगस्ट दानाव लाखानाय। 6 जुलाइआव आसामनि माने चिफ मिनिस्टारखौ जों लोगो हमदों, सावरायदों, जों दाबि होदों। 8 जुलाइआव कृष्ण मेनन मार्गआव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमदों, जों खावलायदों, दाबि होदों। आरो 6 आगस्टआव 1 मासनि उनाव भारतनि नखर माने नेहाथारि हम सेक्रेटारि गबिन्द महनखौ जों लोगो हमनानै जों बुंदों जे टाइम बाउन्ड एकर्डा इमप्लिमेन्ट जायाबा बा फैबाय थानाय विन्टार सेसनाव जुदि बे पास जायाबा आरो बेखौ पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दलन खालायगोन होननानै जोङो दिल्लीयावनो मेडियायाव बुंना फैदों, हम सेक्रेटारि बिथांखौबो खावलायनानै फैदों आरो बियो इलेक्शननि बिफर इलेक्शननि जोंनि सिद्धान्तखामोन। आरो दा इलेक्शन जोबखांनायनि उनाव नर्मेल सिटुएशन फैनायनि उनाव गणतान्त्रिक पन्था, शान्तिपूर्ण पन्थाजों दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड सिगनेटरि आफाद हिसाबै एकर्डखौ 100% मावफुंनानै जोंनि सिख सिदोल आरो बर' हारिनि गासै गांनाय उखैनाय, आसामाव भारतआव थानाय, बड'लेण्डआव थानाय बर' हारिनि गांनाय उखैनायखौ एसपिरेसनखौ मावफुंनो थाखाय जोङो बे गणतान्त्रिक पन्थाखौ जों लानो थाखाय आवगायदों। बेयाव कुनु माने भुल बुजाबुजि कनफ्लिक्ट जानो गोनां गैया आरो बेखौ लानानै गोबाङानो मिसगाइड, मिसलिड खालामनो नागिरो आरो बर' हारियाव दिनै मिसगाइड आरो मिसलिड खालामग्रा सुबुंनि संख्या बांनायनिफ्राय बांलांगासिनो दं आरो बेफोरखौ नुनानै जोङो मालाबा सोमोबो नांदों। गोजोन्थों।